जिहेतु नोंथाङा दिनै बनसुखौ नागारनानै UPPL आव जोगदान जाबाय। आदसा गिबियावनो आङो आर'नाइ आरो बड'सा गासै आरो SM निउस पर्टेल नोंथांमोनखौ गिबियावनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरग्रोबाय। दा जोङो हाबनायानो जाहैबाय जायखिजाया मोनसे ओनसोलाव डेभेलपमेन्ट नागिरनानै डेभेलपमेन्ट गोनांथि जायोबा सरकारनि खाथियाव फैनो गोनां जायो आरो दा आथिखालाव UPPL सरकार सोलिबाय थानाय हिसाबै जों UPPLखौ सहाय सहयोग खालामनो होननानै दिनै जयनिं हाबाफारियाव नुजाथिफैदों। नोंथाङा बबेहाय दङमोन, बबे जायगायाव दंमोन, बबेनि बिबान बनसुआव आथिखालाव खैराबारि आनसलिकनि भाइस प्रेसिडेन्ट महरै बिबान लानानै दंमोन। दा दिनै आङो नोंथांमोन UPPL आव जयनिं जानो मदद मोनबाय। गोजोन्थों। गिबियाव बरायना लाबाय रादाबगिरिनिसिम। आङो फर्थ सेक्रेटारियाव दंमोन बिबानाव, ओमफ्राय बावैसो दाजानाय खैराबारिनि। दा आङो गोसो गुदुं जानानै फिन UPPL आवनो हाबफैनो गोसो जाफिनबाय, बेनिखायनो दिनै जयन जाफिनदों आं। बेखिनिखौनो जागोन। मा बुङो जिहेतु दिनै बनसुखौ नागारनानै खैराबारि बनसुखौ नागारनानै दिनै नोंथांमोननि जे हान्जायाव जोगदान जाबाय। जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोङो बिथांमोनखौ बरायदों। खैराबारि आनसलिक बनसुनि भाइस प्रेसिडेन्ट मुंदाव बसुमतारी बिथां आरो खैराबारि आनसलिक बनसुनि सेक्रेटारि फर्थ सेक्रेटारिनि सासे सपन नार्जारी बिथां सानैया दिनै चिफ सारनि न'आव फैनानै जोंनि गेजेरजों बिथांमोना जयनिं जाबाय आरो जों बिथांमोनखौ जोङो माने सेन्ट्रेल इउथ UPPL जानानै जों बिथांमोनखौ बरायदों आरो जोङो बेखौनो खावलायदों बिथांमोननि गेजेरजों जे दिनै जायफ्रा बेबायदि बनसु खालामना दङ आरो बिथांमोननि गेजेराव दिनै जोंनि UPPL आव फैनो थाखाय गोबां माने बिथांमोना नागिरगासिनो दङ, नाथाय बेबायदिनो फैनो स्कपफोरखौ मोनाखै, सुबिदाखौ मोनाखै। आरो जों खावलायगोन जायफ्रा गोसो गुदुं जानानै दङ बिथांमोना दाबावैनो थाबैनो हाबफैनांगौ। मानोना दिनै प्रमद बर'नि जि UPPL दोलोनि सरकार, बेयाव माने गासै BTRखौ मोनसे गोजोन आरो मोजां माने गोग्गो माने सरकार दाफुंनो थाखाय दिनै गासै बिथिंजानो जोंनि प्रमद बर' सार बिथाङा चिफ सारा खामानि मावगासिनो दङ आरो बिनि मावनायखौ मोजां मोननानै दिनै जायफ्रा बनसुआव दङमोन बिथांमोना हाबफैनायखौ जों नुबाय थादों। आरो बेनिखाय दिनै थारैनो जि खैराबारिनि जे सानै जोंनि फंबाय बिथांमोना जयन जाबाय, जोङो बरायदों आरो इयुनाव बिथांमोनखौ मोजां जोङो जोंनि UPPL आव खामानि मावनो जोङो स्कप होगोन। मानोना बिथांमोना हारिनि मोनसे मोजां खामानि मावनो थाखायनो बनसुआव हाबदोंमोन आरो दिनै जों मिथिगौ हारिनि माबा मोनसे मोजां मावनांगौब्ला, BTRनि ओनसोलनि मोजां मावनांगौब्ला सरकाराव थानाय जायफ्रा हानजा, बे हानजाजों थानानै बिथांमोना गावसोरनि जि माने मोजां मावनो, हारिनि मोजां मावनो ओंखारनाय बेखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना जोंनि गेजेराव बुंफैदों आरो जों बरायदों। आरो उन समाव जिहेतु बनसुनिफ्राय गोबां दैदेनगिरि हाबफैनायनि सम्भाबना दं नामा? जों मिथिनाय बायदिब्ला गोबां दङ। बिथांमोना गासैबो हाबगोन, जोङो बिथांमोननिफ्राय जों मिथिदों हाबनो थाखाय आरो गोबां रेडि जानानै दङ। नाथाय दिनै बिथांमोना हयथ' हाबनायनि लामाखौ मोनाखै। दा बिनिखाय उननि दिनफोराव जायफ्रानो फैगोन जों बिथांमोनखौ बरायगोन आरो जोंनि UPPL दोलोआव बिथांमोननो मोजां मोनसे सुबिदाखौ जों होनाय जागोन। बनसुखौ नागारनानै हाबफैनायनि माबाफोर जाहोन दं नामा? बनसुखौ नागारनानै हाबफैनाय जाहोना बेनो, बिथांमोना बनसुआव हाबदोंमोन हारिनि मोनसे मोजां खामानि मावनो थाखाय, ओनसोलनि मोजां खामानि मावनो थाखाय आरो जोंनि हारिखौ जौगानायनि खामानि मावनांगौबा दिनै सरकारनि माने जायानो सरकार सालायबाय थादों बे दोलोआव हाबनाया मोजां होननानै बिथांमोना बे मोजां लामाखौ लादों। फुटबल अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ISPL नि उनाव BTRनि क'क्राझाराव बेखेबाव 76थि हिर' सन्टोष ट्रफी माहारियारि फुटबल बादायलायनाया खुंजानो थांगासिनो दं। अल इन्डिया फुटबल फेडारेशननि बानजायनायाव आसाम फुटबल एसोसिएशन आरो BTR सरकारनि हेफाजाबजों फैगौ 28 डिसेम्बरनिफ्राय 5 जानुवारिसिम 76थि हिर' सन्टोष ट्रफी नेशनेल फुटबल चेम्पियनशिप 2022
2023 ग्रुप 3 नि बादायलायनाया बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझाराव खुंजानो थांगासिनो दं। क'क्राझारनि केडिएसए गेलेग्रा फोथार आरो खान्थालगुरियाव थानाय साइ सेन्टाराव खुंनो गोनां बादायलायनायाव गासै मोन 6 गोहोगोरा हानजाफोर फारियै आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालेण्ड, गोवा, तामिलनाडु आरो उत्तर प्रदेशनि हानजाया बाहागो लागोन। बेनिखायनो फुटबल अनसायगिरि रायजो राजाफोरखौ खुंनो लानाय फुटबल बादायलायनायाव बाहागो लानानै जाफुंसारनो थाखाय बानजाय आफादनिफ्राय खावलायहरदों। फैगौ 28 डिसेम्बर खालि जागायजेननो गोनां फुटबल चेम्पियनशिपनि गिबि सानखालि अरुणाचल प्रदेश आरो तामिलनाडु, उत्तर प्रदेश आरो नागालेण्ड, आसाम आरो गोवा हानजानि गेजेराव बादायलायगोन। 30 डिसेम्बर खालि नैथि सानखालि उत्तर प्रदेश आरो गोवा, नागालेण्ड आरो तामिलनाडु, आसाम आरो अरुणाचल प्रदेश हानजानि गेजेराव बादायलायगोन। 1 जानुवारि खालि उत्तर प्रदेश आरो तामिलनाडु, गोवा आरो अरुणाचल प्रदेश, नागालेण्ड आरो आसाम हानजानि गेजेराव बादायलायगोन। 3 जानुवारि खालि उत्तर प्रदेश आरो अरुणाचल प्रदेश, तामिलनाडु आरो आसाम, गोवा आरो नागालेण्ड हानजानि गेजेराव बादायलायगोन। 5 जानुवारि खालि उत्तर प्रदेश आरो आसाम, अरुणाचल प्रदेश आरो नागालेण्ड, तामिलनाडु आरो गोवा हानजानि गेजेराव बादायलायनायखौ नुनो मोनगोन।